हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै एसबी भिडिअ बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां सुबर्ण बसुमतारीजों डिरेक्शन होजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जोरदै लोगोफोर एक्चुअली लोगोफोर कमेडि किं इउटुब चेनेला जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 2 भिडिअखौबो रिलिज होना होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 2 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर स' लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे गोजोन्थों।